खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ बाक्सानि आवहाथायाव बाइक जाब्रबथायजों सासे रौनिया सानथ्रिनि जिउ खहा बाइकजों लोगोसे बोखांनो मोन्दों सासे सुबुंनि गोथै स' थैनाय सुबुङा भारतीय रौनिया बिफानाव साख्रि मावोमोन मानास माहारियारि हाग्रामा बबानिपुर फोनांजाबग्रा गाहाय लामानि सेर जग्रबसे हाग्रायाव बोखांनो मोन्दों AS12AA8489 नि गंसे बुलेटजों सासे सुबुंनि गोथै देहा थैनाय सुबुंखौ भारतीय रौनिया हान्जानि साख्रि मावग्रा गुदली बाजारनि गपी सूत्रधर होनना सिनायथिनाय जादों साख्रिनिफ्राय सुथि लानानै न'आव फैनाय रौनिया हान्जा गपी सूत्रधरखौ थांनाय हराव लामानि जाब्रबथायजों जिउ गोमानायनि सन्देह खालामदों जायगानि सुबुंफोरा जाथायनि बागै पुलिसनो खौरां हरनायलाय पुलिसा जाथाय थिलियाव फैनानै सुबुंखौ पस्टमर्टमनि थाखाय लानानै थाङो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो नैथि खौराङाव दङ मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गखौ हरखाब नेम केयार हस्पिटालाव थिसनदों सुलुङा फोरमायनाय बादिब्ला बोथोरनि दुंखावनायखौ सहायनो हायैयाव जुबिन गार्गनि देहा सावस्रिया हरखाबै गोग्लैसोदों होननानै मिथिनो मोननाय जादों थामथि खौराङाव दङ गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव नानी गपाल महन्तखौ गोदानै भाइस चेन्सेलर महरै थिसनबाय ब्रैथि खौराङाव दङ क'क्राझाराव फिन जाब्रबथाय क'क्राझार सहरनि जेडी रड बड'लेण्ड गेस्ट हाउसनि लांगोनायाव AS16C1050 नम्बरनि चिरां पुलिसनि गारिया डिभाइडाराव मानखोना खुनुरुखुम रैखा बाथि खौराङाव दङ दरं उदालगुरि लकसभा बियाबनि बारग' MP रमेन देकाया छत्तीसगढ़नि गोदान रायजो बेंगिरि महरै बिबान मोनबाय द'थि खौराङाव दङ बिस गोनां जौ लोंनानै सासे सुबुंनि जिउ खहा चिरां जिल्ला बिजनी फानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय फालेंबारियाव बिस गोनां जौ लोंनानै सासे सुबुंनि जिउ खहा जाथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ 40 बोसोर बैसोनि साहसमान शेख होनना मिथिनो मोननाय जादों फालेंबारिनि थागिबि दलम बसुमतारीनि न'आव जौ लोंनानै जिउ खहा जानाय अजद थिखांदों अजद होनाय बादिब्ला दलम बसुमतारीया गोबाव समनिफ्रायनो जौनि फालांगिरि खालामगासिनो दङमोन फानबारि थानानि पुलिसा जाथाय जानाय जायगायाव थांनानै जाथायनि सायाव नायबिजिरो गुबुन फारसेथिं जौ फालांगिरि दलम बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला साहसमान शेखआ फार्मासिस्टनिफ्राय लाबोनाय टेब्लेट लोंनानै बेरामाव गोग्लैदों होननानै अजद होदों बे जाथायनि दायनिगिरिखौ मिथिनो हाथ'नाय जायाखै स्निथि खौराङाव दङ आसामनि गोदान रायजो बेंगिरि महरै लक्ष्मण आइचरियाखौ थिसनबाय दाइनथि खौराङाव दङ BPF राजखान्थि हान्जानि मोनसे गिदिर खहा बेरगावआव खुंनाय UPPL दोलोनि ग्रेन्ड जयनिं सेरेमनि हाबाफारियाव 32 नं बेरगाव बियाबनि BPF दोलोनि 600निबो बारा माखासे दैदेनगिरिफोर आरो मावथि सुबुंफोरा प्रमद बर' दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोआव हानजा फैनानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि नुजाथिनायाव जयेन जाफैदों गुथि खौराङाव दङ 6 जुलाइनिफ्राय 28 जुलाइसिम बिटिआरनि मोनबा जिल्लायाव खुंफुंनाय थुनफावथाय मावबादा हाबाफारिया थुंगेबाय क'क्राझाराव थानाय लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव आरो BTCनि सिनेमा आरो थियेटार बिफाननि मददजों बिटिआरनि गंबा जिल्ला फारियै क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लायाव खुंफुंनाय थुनफावथाय मावबादा हाबाफारिखौ मैया मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझार सहरनि साखाथि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फोजोबनाय क्लजिं सेरेमनि खुंफुंदों बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि हारिमु आरो गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'जों लोगोसे हारिमु बिफाननि CSD आरो जयेन्ट सेक्रेटारि फामि ब्रह्म सेक्रेटारि दिदिका नन्द हाजरिका जयेन्ट सेक्रेटारि कुलदीप बसुमतारी आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारीया मख'नो गोनांदि थुनफावथाय मावबादा हाबाफारियाव साफ्रोमबो बाहागो लागिरि बिथांमोननो गांफायै फोरमान बिलाइ राननानै होदों 10थि खौराङाव दङ मोनसे सोमोनांथाव खौरां गावनि मोजां मोननाय सेंग्राखौ गोसो गोरबोजों बावगारनो हायाखै सासे आइजोआ जायनि जाहोनाव सोमोनांथाव थांखि लादों दुखुथिया आइजोआ जोबथायाव भुतजों जुलि जानो थांखि लायो दुखुथिया आइजोआ ताइवानाव जानाय बे जाथाया मुलुगनाङैनो सोमोनांथाव खालामदों थांनाय 15 जुलाइ खालि ताइवाननि राजालामायाव मोनसे कार जाब्रबथाय जादोंमोन मिथिनो मोननाय बादिब्ला बे कार जाब्रबथायाव इयुं मुंनि सासे आइजोआ गावनि मोजां मोननाय सेंग्राखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन साउथ चाइना मर्निं पस्टनि फोरमायथिनाय बादिब्ला इयुंआ कार जाब्रबथायाव सानै सुबुंखौ रैखा खालामदोंमोन नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रादि गावनि मोजां मोननाय सेंग्राखौ बियो रैखा खालामनो हायाखैमोन दायो इयुंआ मोजां मोननाय सेंग्रानि जायगायाव गुबुन रावखौबो बजबनानै लानो सानाखै जोबथायाव गावनि मोजां मोननाय सेंग्रा बुटजों जुलि जानो थांखि लाबाय इयुंआ
आरो मोजां मोननाय सेंग्रानि दुखुथिया बिमाखौ जोथोन लानो थांखि लायो। मख'नो गोनांदि चीन हादराव थैनाय सुबुंनि थाखाय बुधनि जुलि खान्थिया 3000 बोसोर गोजाम। जर'खायै चीन हादराव मोननै रोखोम जुलि होनाय खान्थि दङ। रादाय खानानै जुलि जानायनि सिगां जिउ गोमायो बिसोरखौ जोबथा बिदाय होनायनि सिगां जुलि होग्रोनाय जायो। बिनि उनाव जयै फबनाय जायो। गुबुन मोनसेया जाबाय थांनानै थानाय समाव गावजों गाव सिनायलायामोन। नाथाय मोनसे फोथायनायनि गेजेरजों बिसोर सानैनि जराखौ नागिरनानै थैनायनि उनावबो जुलि होनाय जायो। चीन हादराव 11थि खौराङाव दङ। आसामनि सासे सिख्लाखौ दिल्लीयाव गावनि भारा थानाय रुम सिङाव थैनाय थासारियाव बोखांनो मोन्दों। मोजां मोननाय सेंग्राजों बुथारजानायनि सन्देह खालामदों होननानै दासिमाव मिथिनाय जादों। 12थि खौराङाव दङ। हादर अनफावरि तुरुनराम फुकननि मैया थैनाय सान। बे सानजों लोब्बा लाखिनानै मैया आसाम नाङैनो तुरुनराम फुकननि देशभक्ति दिवस फालिदों। थिग बेबादिनो मैया क'क्राझार बिगियान फरायसालिमानि अडिट'रियाम हलाव फालिदों। क'क्राझार जिल्ला खुंथाइ आरो क'क्राझार डिप्र'नि जथायै बानजायनायाव मैया गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियाव हादर अनफावरि तुरुनराम फुकननि सोमोन्दै रनसाय लिरनायाव जिल्लानि गेजेरावनो साबसिन जायगा आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरनो बान्था गथायो। हाबाफारियाव आलासि महरै क'क्राझारनि एडिशनेल डेपुटि कमिशनार आदित्य सुब्राम बरा, बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि प्रफेसार रतुल डेका, बिटिसिनि आइपिआर बिफाननि रिजनेल अफिसार काम सिएसटि जाहिद आहमेद ताफादार आरो सामाग्रा शिक्षा क'क्राझारनि डिस्ट्रिक्ट प्रग्राम अफिसार जाहांगीर हुसैन बिथांमोना बाहागो लायो। 13थि खौराङाव दङ। उदालगुरियाव बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि मावफुं मेला जोबनानै थांबाय। मैया उदालगुरिनि बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसनाव सानसेनि हाबाफारिजों बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि बोसोरारि मावफुं मेला जोबनानै थांबाय। खौरां बिबुंथिनि गेजेरजों मिरु बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि गाहाय नेहाथारि राकेश रामसियारिया मा बुङो ससे भिडिअखौ खोनासंलांदो। गिबियावनो गासैनिसिमबो नैबे समाव सारा बिटिआर हालामनि रायजो राजा आरो आसाम नाङैनि रायजो राजा बिथांमोननिसिम बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनै जोङो उदालगुरियाव बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि मोनसे मावफुं मेल जानानै थाङो आरो बे मावफुं मेलाव जोङो हांख्रायनाय लेखा गुबुन गुबुन जिल्लानिबो दैदेनगिरि बिथांमोना सौफैनो हादों। बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जे बोसोरारि जे जथुम्मा बे जथुम्माखौ जों खुंफुंनो थाखाय दिनैनि जे मेलाव जों बिथांखि लायो आरो बे बोसोरारि जथुम्माखौ जों चिरां जिल्लायाव गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारिजों जों खुंफुंनो थाखाय आखायाव